बोरा मबाइल गोदान लानो हाला जानायसैनो नानिया बबाव सोलोङा बेखौ हा नानि बे हेबनायखौ बबाव सोलोङानो लोगोफोरनिफ्राय लोगोफोरा अबेनिमोन बिराद मोजां हेबो आरोना नै जोंनि नानियानो बेनो आरोना नै बे स्टाइलानो आरोना नै ओरैबायदि मोजां हेबखायो नै बोरै बोरै हेबो गावसो मिथिसिगौ माने जि जुलि गैया जेरैहाय ओरैनिफ्राय ओरै लाङो बे स्टाइल लांगासिनो आरोना नै जोंथ' रोंनाय नङा आंथ' नायलाबो माबायदिसो सानगासिनो मोखाङाव नायदों आं खिन्थु नै नानि मोननि अबावथ' न'आलाय नानि नोंसिनि अबाव न'आ ए गोजोनपुरियाव ने आस्सा गोजोनपुरिनि आरोना नानिया नै ओमफ्राय दा बाव स्कुलाव दोनबोथावथाव माने दायो नैबे बेगखौ हेबदों आरोना बिराद मोजां नै औ जिरायथावथाव बेबायदि आरोना नै ओमफ्राय बेखौहाय सोलोंनोहाय बेसेबां नांगौ नानि मास मोनबैसे जों रोंगोन जेनेबा आस्सा माने गोबावजों खोथानो गैया आरोना सानसे बा साननै औ बिदि नायनायावनो रोंदों आरो बिराद मोजां नै कालारा ओमफ्राय नैबेखौ बायनांगौसो ने आस्सा ओमफ्राय दा जेनेबा बेखौहाय हानानैहाय हायोब्ला बेसेबांनि फानो 250 ने ओमफ्राय बेखौ सानबैसेजों हायो हेबबाय थायोब्ला सानसेनो हायो ने आस्सा आरो बेयाव डिजाइन दंबावो जाहैबाय नै बेबायदि आरोना नै बिराद मोजां हेबो लानोबो मोजां आरो दै सिलाबो अखा सिलाबो खुनु गोनांथि गैया आरो माने प्लास्टिकखा नालाय बे बुस्थुआनो दा जोंनि लाइमोन सिख्लाफ्राबो ओरैनो थानो नाङा बेफोरबायदिनो हेबनांगौ आरो बेबो हेबदों आरोना नै ने डिजाइन नै लानो बिराद मोजां माने वाटार प्रुफ अखा हाब्लाबो जेबो नङा दैयाव गोलैनानै मास मोनसे थालाबो जेबो जाया आरो बेबायदि दा बेनो जाहैबाय नै ओरैहाय दा हेबग्रा नानिया नै बेनो आरो मोजाङै नायना लाखानाय ओमफ्राय नानिया बेसेबांसो क्लास फरायनायमोन आस्सा रानिं नामा फरायगासिनो दङ ने बेबायदिनो फरायनानैबो नानिया दल'यै थायाखै माने ओरैबायदि गावनि थांनानै थानायनि राहाखौहाय एसे एनैब्लाबो बयनगासिनो दङ दा बेखौ ओनलि मोनसेयाव 250 थाखाब्ला सानसेयावनो मोनसे हायोला सानसेयाव जेनेबा 250 थाखा जिरायगासिनो खामायनो हागोन आरो ओमफ्राय फिसालाथ' मोनथाम मोनब्रै हाबावो ने जेन'बा नैबे बे दा हेबगासिनो दङखौ सानसेनो हागोन दा ने आस्सा होमब्ला जेन'बा मोननै हालाबोथ' 500 थाखा खामायनाय जाहैबाय सानसेयाव ने बेवहाय सानसेयावहाय 500 थाखा खामायनानैलाय माथो नांबावगौ खिन्थु माखासे जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा एसे एनै लेखा रोंनानै ओरैनो आगदाजों घरि गानलायनानै ओरैनो देखायनानै थायो खिन्थु जों बिदिखौहाय एसे दुखु मोनो आरोना जोंनि बर' लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बेबायदिनो फरायनायजों लोगोसे गावनि रोंगौथिखौबो लांफानांगौ माखासे आउट नलेजबो लानांगौ दा बेबायदि हेबग्राखौ आङो जोंनि चिरांनि सिमावहाय गथ'फोरखौ नुफेराखै आरो दा नै दिनैहाय बे नानिखौ नुफैबाय बिराद मोजां आरो बेबायदि थाखा खामायनायनि इनकाम सर्सआ बिराद मोजां दा जों बयबो हागौमानि जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा बेबायदिनो फरायनायजों लोगोसे गावनि आखाइनि इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ बाहायनानै जे बेफोरबायदि थाखा खामायनाय लामाखौ दिहुननांगौ अब्ला आङो भिडिअखौ दिनै बेयावनो दोनथ'सिगोन
जै बर' हारिनि जै।